हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय मा भिडिअ नोंथांमोनहा थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा मैया दाख्लैसो बावै गोबाव जाबाय आरोना 7 दिनसो जाबाय लोगोफोर आं दिनैसो भिडिअ लाबोनो हादों लोगोफोर। गोबावानो जाबायमोन आं माने जोंना मादैया एसे बुंना होदों आरोना फान्थाव गोलाव आरो जोगोनार गिदिर खालामनायनि मा होनो मादैनि भिडिअखौ नोंथांमोनहा ससेबाबो नायलांदो आरोना। आं देखायना होनोसै मादैनि भिडिअखौ आं फेसबुकाव मोन्दों आरोना बे भिडिअखौ नोंथांमोनहाबो फेसबुकाव मोन्दों जानांगौ। अब्ला मादैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना। खबराखौहाय माने माबायाव जोगोनाराव जोगोनार फिथाइयाव फोननो बायनो नागिरदोंमोन जिनिसा माने फान्थावयावसो फोनग्रा जाहैबाय आरो माने बिथाङा थानायनि उनाव जि मिनिखो आङो जेब्ला बे भिडिअखौ नुयो आयौ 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 गुदुं मोनजोबलायबाय आं एसे बोथोराबो एसे गरम नालाय गोलोमफ्रुलायबाय आं मिनिनानैनो। ओमफ्राय भिडिअ बानायनो नागिरदों मानि सायाव रायलायनो नागिरदों नोंथांमोना मिन्थिगोन आरोना नायबानो जाबाय आं मानि सायाव भिडिअ रायलायनो नागिरदों बा सावरायनो नागिरदों आरोना। मा होनो फार्स्ट माबा जेननायावथ' मिन्थिजेननायाव ओरैबायदि मिनिदों माने हारसिंनो ओरैबायदि मिनिदों बुंनो नाङा आरो। लोगोफोरनोसो ओमफ्राय खोनासंनो गोसोबा नायलांबाय थादो भिडिअखौ। बिदिबा आं स्टार्ट खालामहोलांसै आरोना। फार्स्टआवनो आं आरामसे जिरायना लागोनसै आलियाव ओमफ्रायसो स्टार्ट खालामगोन रायलायनायखौ। थ' बिदिबा रायलायलांसै आरो। रायलायनो नागिरनाय खोथायानो जाबाय ब्लेक कब्रा आरोना। माने ओरैबायदि जादों जोंहा बे आरो बुंनो रोंला मिनिनाय जोंना ब्लेक कब्रानि सोमोन्दै माने ओरैबायदि जादों जोंहा मा होनो माने बे टाइमाव जोंहा माने हौवायाहाय मा होनो जोगोनार गायदोंमोन आरोना जोगोनार माबा खेथि मावदोंमोन आरोना बिथाङा जोंना हासबेन्डआहाय। बेनिफ्राय मा जादों मिन्थिगौ ना लोगोफोर मा होनो माने बे मा होनोमोनलाय बे कब्राखौहाय माने माबायाव जोगोनाराव जोगोनार फिथाइयाव फोननो बायनो नागिरदोंमोन आरो जालालै आङो जोगोनार फिथाइयाव बायनो नागिरदोंमोन आरोना जोंना हासबेन्डआ माबाखौ मा जालालै आं मिनि मिनि होननो रोंला ओरैनो आंना माने सालाया गुसुंखा आरोना इंलिस रायलायबाय इंलिसनि एसे गोरा स्पेलिं सोदेरनो नागिरबा माने रावानो जानो नागिरखाया आरोना। ओमफ्राय मिनिनानै जासिनला आरोना बे जिनिसखौ होननांसिगोन आं मा होनो बे ब्लेक कब्राखौ आरोना लोगोफोर बेबायदि बुंदोंब्रा बियो। बेनिफ्राय माने बेथ' बुंबाय आं हय सानबाय आरोना बे बुंनायखौहाय नोंगौ खोमा जोगोनार मैगंफोरनि मुलि खोमा होनना सानदों आरो ना दंखायोसो मिथिया आरोना आङो। ओमफ्राय दंखायो सानबाय आरोना जेबो नंला दे बुंबाय नालाय मुलिनि नामसो नालाय। बे कब्राखौ लाबोनानै जोगोनार फिथाइया बिराद मोजां जाहैलै बिजौफ्रा लावो जाहैबाय गिदिर गिदिर जायो फिथाइया जाहैबाय। बेनिफ्राय आङो बिदि बे बुंखांनायनि साननै थाबाय आरोना साननै सानथाम थाबाय दाना मा होनो आलफेट बिथांखौ आलफेट सार बिथांखौहाय माने बुंनाय साननैसो थानानैहाय आलफेट बिथांखौहाय माने नुबाय आङो माने बे जिनिसा मायाव फोनग्रा जिनिसा माने फान्थावयावसो फोनग्रा जाहैबाय आरो माने बिथाङा थानायनि उनाव जि मिनिखो आङो जेब्ला बे भिडिअखौ नुयो आयौ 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 गुदुं मोनजोबलायबाय आं एसे बोथोराबो एसे गरम नालाय गोलोमफ्रुलायबाय आं मिनिनानैनो। ओमफ्राय जोंना बे ब्लेक कब्रा बायग्रा बिथाङा स्नेक बायग्रा बिथाङाहाय माने ओइ नै दङ बेयावहाय देखायथ'ला आङो बिथांखौहाय जि मिनिनांसिगोनलै आङो बिबोनां माखानोबो खोन्थानानै जि मिनिबाय आं हारसिंनो मिनिनांसिगोन आरोना गासिनो आरोना बे भिडिअखौ लाबोगोन आं होननानै। ओमफ्राय मोजां जानाय नङामोन नामा सानदोंमोन आरोना गिदिर गिदिर साननो गोरों मेलेमजिबिफोर जोंनिखै मोजां माबाफोरानो मोजां मानसिफ्रा भिडिअ बानायलागासिनो बिसोरनि सायाव बेखायनो आं दिनै बुंना होस्राबाय आरोना। मिनिनांसिगोन सनाफोर मा होनो बिथाङाबो खिनानि मुलियाबो दंमारो ना मायो मिन्थिया आरोना आङो बेबायदि जोगोनारफोराव मैगंफोराव होग्रा दं खोमा स्नेक बे कब्रा जालायलाङाहाय आंना बेनो बायनो नागिरग्राया हौवाया आंना थाबायगासिनो दुब्लि नायगासिनो बायनो नागिरलायबावसो बियो एकदमबारे सानथामनि उनावहाय नुबाय आङो जिनिसा मायावबासो फोनग्रा
आसुरित आरोना मा जाबावगोन दाथ' जै मै जागासिनो ना बे ब्लेक कब्रानि सोमोन्दैहाय जै मै जागासिनो नङा जानो बिनि बागैहाय मानसिफोरा जेरावबो इउटुबावनो जा फेसबुकआवनो जा बेनोसै नङा जानो भाइराल जागासिनो आरो जाबाय थाथोंसै लोगोफोर नोंथांमोनहा मादैनि बुंनायखौ खोनाखाबाय जानांगौ लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअ'आबो आं बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअ' फैगासिनो मोजां लोगोफोर सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहाबो लोगोफोर दोननाय जाबाय भिडिअ'खौ नुनो बाय बाय।